Hello friends, so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फेंकिसखौ गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै। So नै दिनैनि भिडिअआनो जागोन so माने जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने खैराबारि माने जोंनि एरिया आरो ना खैराबारिया so माने बेवहाय खैराबारिनि माने ओनसोलनि माने महिरंग फावथिनासालियाव माने गराय फाख्रि फिल्म दिन्थिगोन आरो ना माने भिडिअ माने पर्दा आरो ना so बिनि थाखायनो माने नै माने ओंखारदों आरो ना थांनो ओमफ्राय नैबेनो महिरंग फावथिनासालिया आरो ना माने जा सिनेमाखौ बेवहाय दिन्थिगोन आरो ना ओमफ्राय जों माने बाजाराव थांनायावनो माने टिकेट माने दानना लाबोखादोंमोन आरो ना so नायलांबाय थादो आयौ दिनै गराय फाख्रि नायनो थांनो ओंखारनाया बोथोरा मा जाखोलै माथो गोमलाला बोरैबासो नायनो मोनगोन ना मोनानो बिबारा जा मोजां नुखायनो जोमैया गोसोम अखा हागोन बायदिबो नांदों जोमैया दाखा दाखा गोसोम नै बिथिंजाय टी मा जादों बिसोरहा बिसोरा टी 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 टी哎呦我的妈Langsung video. Ayo ang gini kursi libur banyak. Kerde. Ukahat ba? Kerde. Ini. Waterproof. My mobile is waterproof. Nei hangsa beau thai जोंहा दाउ हांसो बोरमा बेयावनो थायो जागा बानायथ'नाय जायाखै आरो ना फानैसै नै जोंहा मा बिलाय ना ओंख्रि मा दिनदो टे मादो बानायदो आलु मछली बाजार की मछली खैराबारी टाउन की मछली खैराबारी दिल्ली मार्केट की मछली कौन खाना चाहोगे आजा दे थाथा संदो फिल्म नायनो थांनांगौ जोंहा नै अखासो हाबाय थादो आरो गराय फाख्रि दङ नालाय दिनै मोजां जागोन आरो ना स्पुरानो जाहैबाय हेलो सालुबि गजरब आयौ रे मा माने मिथि एक्ट्रिसखौ माने बाजिसो जासिगोन आरो ना मानो होनोब्ला माने मिथिंगा माने मिथि एक्ट्रिसनि हासबेन्ड माने मिथिंगा बर' so माने बेनि माने बाजै माने बेखौ जों आदा जायो नालाय ओंखायनो माने जोङो मिथि एक्ट्रिसखौ माने बाजै जागोन आरो ना माने आं बाजै जागोन so ओमफ्रायो मानो होनोबा माने मिथिंगा आदाया जोंखौ माने सिगां माने डान्स फोरोङोमोन आरो ना ओमफ्रायो माने कोरियोग्राफारबो आरो ना माने आंनि मिउजिक भिडिअआवहाय मोनसेयाव दङ आरो ना मोनसे माने फोरोङोमोन आरो ना कुछ ऐसा है रिश्ते माने मिथिंगा आदायाबो जोंखौ सिनायो ओमफ्राय आंबो सिनायो so बेनिखायनो मिथि आब'खौ माने मिथि एक्ट्रिसखौ बाजै जासिगोन आरो ना so नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन आरो ना so थांसै मोनाबाय 6टा जासिगोन आरो ना नै बेनो गराय फाख्रि 100 ओमफ्राय 100 आरो ना टिकेटआ ओमफ्राय 150निबो दङ 100निखौ लाबाय आरो ना 6टा बाजाव दङ 6टायानो जाबाय खोमालै दाबो थाङाखै जोङो मोनफैबाय जोङो दायो गारिखौ बहा दोनगोन नालाय
EXO. Gorai phakhri बे प्रिमियार श'नि आगोल-आगोलनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि बर'निनो सानजा सोनाब साहा खोलाहा गासै बड'लेण्ड ओनसोलाव मोनथिजानाय बर' फावखुंग्रि डक्टर अनजालि दैमारि, हेलेना दैमारि, संगिना ब्रह्म आरो मिथि नार्जारि लोगोसेनो गराय फाख्रि सावथुननि डिरेक्टर रजनी बसुमतारी नोंथांमोना नुनो मोनगोन दसे जोंनि जौसांसिम फरायना लाबोनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसेनो रायजो राजा नोंथांमोन खैराबारिनि बिहामजो मिथि नार्जारि बिथांमोनखौ जौसांसिम फरायना लाबोनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव जोङो डक्टर अनजालि दैमारि बिथांखौ गावनि सिनायथि लानायजों लोगोसे अंख्रेमा आफादनिफ्राय बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोना आखाइ खबनानै बरायनांगौ। लोगोसेनो जौसाङाव बिबांसु आरो मुलुग बर' नोंथांखौबो जोंनि जौसाङाव बस'नो थाखाय बरायदों। दा बे समाव जोङो बरायबावनो नागिरदों जोंनि दिनैनि जानो गोनां गराय फाख्रि सावथुननि बिथोनगिरि डाइरेक्टर बिथां आब' रजनी बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानायजों लोगोसे अंख्रेमा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन आखाइ खबनांगौ। बे समाव गराय फाख्रि सावथुननिनो फावखुंग्रि मिथि नार्जारि बिथांखौ गावनि सिनायथि लानायजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोनखौ आखाइ खबना बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। खम जादों आखाइ खबनाया। नाइथि संगिना ब्रह्म आब'नि फिसाय मिस्टार मुलुग बर' बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय गराय खावलायनाय जाबाय। बाजैया सफैथ'वाखै फैगासिनो on the way साबायखर बावनाय थाबाय। गराय फाख्रि सावथुना गोबां रोखोमनि सानगासिनो दङ। बेवहाय जों जे दिन्थिनाय जादों जे मोनसे फिसा बर' गामिनि बर' आइजोफ्रा सानफ्रोमबोनि जिउखौ माबादिहाय खुङो बिसोरनि गेजेराव रंजा बाजाबो जायो दुखु खैफोदबो फैयो बिसोरो बेजों बे गामि गंसेनि आइजोफ्रा बिराद मोजाङै बेजों बे मिथिलायो। अफकर्स बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जाया नङा जायो गाज्रि मोनलायनायबो जायो नाथाय जेब्ला खैफोद फैयो दुखु फैयो सोरनिबा जिउआवहाय ज' जायो जेब्लाबो ज' जानानैहाय बेजों बे हेफाजाब होनो थाखाय जेब्लाबो थियारि आरो बे आइजोफोरनि गेजेराव जेब्लाबो मोननैसो सोंथिया थाबाय थायो। आखाइ खबनांगौ जौसाङावनि रिमाल दैमारि Please be a big clap for Rimal दैमारि. He's a very talented singer. गासै रायजोफोरनि सिगांनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। रायजोफोर आं एक्टर नङा आं रावबो मोजां नङा नोंथांमोनखौ नायनो
Business was from Swrjila. So, how is that Swrjila? Swrjila Ramchiary. 도대체 매일권이 예술하는 거죠. 하바우자베나 소문나. 그 계산한 거에 가지고 이만 하는 거예요. 저희도. बेवहाय माने अखा हादोंमोन नालाय बक्सआ एसे प्रब्लेम होदों आरोना स' माने गानखौथ' हिटखौनो रोजाबदों आरोना मोजां नांदों खोनानानैहा बे रिमल आदानि माने मेथाइखौ स' नै दायो सिनेमाया जोब्बाय ओमफ्राय बहुत मोजां नांदों आरोना माने सिनेमाखौ नायनानै समाजारि ओमफ्राय माने नोंथांमोनाबो नायनो हागोन आरोना बहा बहा दिन्थियो बे गराय फाख्रि माने फावथायखौ स' ओमफ्राय दायो नै माने थांहोलांबाय आरोना मानसिफोरा स' दायो ओमफ्राय जों माने एसे माने एक्टर एक्ट्रेसफोरजों एसे माने फट' लाहैनोसै आरोना माने भिडिअ खालामहैनोसै आरोना स' इन्टारेस्टिं नायलांबाय थादो आरोना Cameraman fokus kरो. Ay gipa. Thank you. This is